যে রামচন্দ্রঘাট তো বুঝানো তো আনি এমাঙ্গ ফোনা মানসুকিয়া বুবাগারা লাস্ট সময় আমার থাকা নয় রামচন্দ্রঘাট বুঝানো নামে নিয়ে কাগজপত্র রেডি খেলে তারপরে খাইটা হরমুই থাকা প্রায় 9টা 9:30 প্রার্থী বুঝ নামকা 10জন সময় সঙ্গে থেকে খাই ব্রহ্মণ প্রেসিডেন্ট থাকা কোনো তো মনোনয়ন দিন নাংনাय नोंसोर नों किसा बर' रावथ' जों किसा मुसांग्रखौ जों खामानि बागै आं ब्लाइखेन माने बलायबा सावो आं बेयावबो सावो आं जरा जखन मोनाफ्रोम सायखानाय जे दिनै प्रेसिडेन्ट दिनै रुप दिनै उनखौ समालोचन जरा अर दिनै पार्टीनि नेतृत्व जेबाबे खायै नमिनेशन दिना बर' थिख्लाय थांखा अब आं प्राउड मा खायो बर' मा खायो तामनि थाखाय माने शर्ट हरदि बर' একটা मेसेज बा जे रामचंद्रघाट आमसानि लुकुर आं जे आसिका खामजागै लामसगै बर' मिवै जे नमिनेशन नेन लांमानि अबनि बागै आं बर' बाइखले हाममा जाफाल दा कैसा नि मेसेज म तंनाय अमं खामो जे आनो खुप्लाय खेनानि बागै आनो जिति दिनानि बागै नर केब न मुख बिता थिख्लाय केब नि खुमता बुदि केब न ता खिता दि केब नि नका सबायदि आं जतन सानानाय जों जिरो भायलेंस खालायै बाहायथ पिसफुललि जों चंबारिना कसां कसां खायै दिनै अ रामचंद्रघाटनि लाइगुमानो जों मोथाङै नारोंनाय अमसे जों माबा खुंनाय रामचंद्रघाटनि अर अनेक लाइगुमा पथर दङ दसर देबनि गोबां लाइगुमा अर दागुबो मखल जागै कुमारी मधुति रूपश्रीनि लाइगुमा अर दङ हिंगाकाय उपजाति युव समितिनि अर लाइगुमा दङ बिशप देबबर्मा राणा कुसुम देबबर्मा संगे गोबांमा बर' रंनि अर लाइगुमा दङ दिनै काका अनन्त देबबर्मा जों केन्द्रनि आन्दोलन फसल गरसं अमते याहायखायनो गोबांमा लाइगुमा का अमरनो याफुंबाय थाखानानै मिथिया तामनि जायजाखाय जों लाइगुमानो गोथांखाय मानारोंनाय दिनै इतिहास हमनो जों काकु किमान मिथिया का आबुनि बागैनो आनो जितिरन बगसे जों पार्टीगत बागै जों पिप्रासा बाय पिप्रासा जों केबने नखुङा एटा खायनानि ब बिजेपि खायनै ब सिपिएम खायनै ब आइपिएफ खायनै जों बुलायखाय जों आबो मोसानिया आबो नायथुजया आं आबोनो आं गसिना हालमाया ओंखाय आबोनि बागैनो अर जारा सिपिएम खायनै ब्र फ्लेग कायथुं बिजेपि खायनै कायथुं आइपिएफ खायनै कायथुं कोन अवसर फ्लेग बुट दिया बुट दिनाय जनगण सिनाय नर से बुट दिनाय नर बखा बुट काहाय आनो कपड़े खेने या चीनी बुबा करना पिपरासानी जे थानसानी बिनर कपड़े खेने कि थिना जतन हाया संख्या काय जों जुदि जतन थानसांगै जों जुदि बुसावै कपड़े मैमान हाया काय चीनी थिना गाहामना बुबा करा साका लास्ट 1 5 मिनिट साका का आबुनि बागैनो जों बुबा करनो बिनि सेंक्रा खुंगै बिनि वारि संगै जों जुदि बनलगिरै जों कपड़े खायमा थाखाय एवं अ रामचंद्रघाटनि लाइगुमानो गोसखांगो जों के बनारनानि बागै जों जुदि सारा त्रिपुरानि 60 विधानसभानि बिसिंगो जतनि साय बुट गोबां रुय त्रिपुरामो थाननो कपड़े खायमा थाखाय बुबाग्रानि याकनते फानफ्रा खायमा थाखाय आं खाखलायो जे अमु बस्ता कायसा लाइगुमानो आंनि लाइगुमानो रसायमानो आं गिरिबो बस सिलायदो जबाक लायजा जबाक लायमानि आबो कायसा लाइगुमा संगो engkai tabo norok judi chance dikan jagai democratic lamatibo o democratic lamatibo norok judi ano chance dikan jagai anta kaisa coba saya kaisa sacrifice anoni Ramcandroghat ni dikene oroni development ni bagai norok judi nongni प्रतिनिधि हिसाबै ano chongwi dikan jagai angor khani lieba angor jaga saka sini orang sini jalan orang mana sini Nehar Bai tunggu sini orang mana presiden tunggu orang sini chairman tunggu sini Rupo Bai tunggu sini Tomalika tunggu orang kesaki anu 2 বছর সময় দিদি angor no kaisa kontraktor samung kaisa dinan bagi ang samung kangla ani borika kamu ani Ramcandroghat no sajogoti sanan bagi tamu nang abo si wansungna road map thikhengeranai anoro prothom sikang office setup ma khageranai जों यांगो कल्याणपुरनो सिकागो तुबो जिनि पदबिल खायै ta kaisa koyta 3टा ब्लक अफिस खायै
जों ब्लक अफिस खालायो एक साब डिविजन अफिस जों टुमनानि बागै जों सेरेक्टास खालामाखैना सेम पिडब्लिउडि अफिस बो जों टुबै फाइनानि बागै जों एजुकेटिव अफिस टुबै फाइना बोरै मा सायख'नाय अमति याहैनो जत्त सुजुग सुबिदा न जों टुबै फाइनानि बागै जों मा सायख'नाय